दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारनि ट्रान्सपर्ट बिफाना दावबायारिफोरनि थाखाय लानानै फैदों बे मोजां खौरांखौ। BTRनि अनगायैबो बर'फोर मैखोम थानाय ओनसोलसिम खारहोनो थाखाय जोंगा-मागा खालामबाय बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बासखौ। दावबायारिफोरनि गासैबो खाबुखौ नोजोर होनानै बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बासआव दायो एयार कन्डिसन जिरायग्रा सिट आरो लाइटफोरखौ जोबोद समायना खालामदों। थारैनो BTR सरकारनि ट्रान्सपर्ट बिफाना बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बासखौ क'क्राझारनिफ्राय धेमाजि, सिमेन्टसापरि, डिपु आरो मैखोम बर'फोर थानाय जायगासिम खारहोनायनि थांखि लादों। बेफोर गोदान बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बासनि गेजेरजों दावबायारिफ्रा मोजां खाबुखौ मोनगोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय BTRनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा-आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।